हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ सब्सक्राइब खालायना बेल आइकनाव थुनानै हो आरो भिडिअखौ लाइक आरो शेयर खालाय। नाथाय जेब्ला जिसुआ फैदों बियो मानसिनि पापनि थाखाय मोसौ बोरमा मेन्दा बिनि बदल थैबोदों। जिसु ख्रीष्टआ जोंखौ थै होनानै बायख'बाय होननानै बुंदों। जों मानसिनि जिबनखौ जिसु ख्रीष्टआ जोंनि थाखाय जामिन जाबाय होननानै बुंदों। जोंनि जिबनखौ थाखा फैसा होनानै बायाखै, थै होनानै जिसुआ जोंखौ बायनाय होननानै लिरदों। जिसुजों थै होनानै बायजानाय, बेनिखायनो जों गैलिया। बेहाय रायखांनाय बायदि दाउखो आरो मेन्दा आरो सोमोनांथाव रादाब। इसरनी